चेनेल लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदिअनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आं दिनै मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय सुजिनि गुलाब जामुन बानायनाय। सुजिनि गुलाब जामुनखौ बोरै बानायो नोंथांमोना नायनानै लादो। बिराद गोरलैयै बानायनो हायो बेखौ। दा लकडाउन समाव नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन। मा बुस्थु नांगौ बेखौ बायनानै लाबोदो, दोनफैदो, गोसो जाब्लानो बानायनानै जानो हायो। दा आं नोंथांमोननो देखायनि, आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थानोसै लोगोफोर, नायनानै लादो। बे जाहैबाय घि सामसनै लादो, ओमफ्राय सिनि फवासे, ओमफ्राय सुजि आधा केजि, ओमफ्राय सथ' इलाइसि 6था लादो, ओमफ्राय बेनिफ्राय 3 फवा गाइखेर, ओमफ्राय रिफाइन थाव। बेजोंनो आरामसे गुलाब जामुन बानायनो हायो लोगोफोर। आरामसे न'आवनो बानायनानै जानो हायो। दाथ' लकडाउन, आरामसे न'आवनो बानायनानै जादो नोंथांमोनाबो। आरो दस्रा दिनावबो दखानाव थांनानै जास्लायस्लाय न'आवनो बानायनानै जानो हायो बेफोर जिनिसफोरखौ बायनानै लाबोनानै। बिदिबा आं स्टार्ट खालामसै लोगोफोर गुलाब जामुन बानायनो थाखाय। सिगाङावहायनो गुलाब जामुन बानायनो थाखाय मिस्थि बिदै खालामनानै लाग्रोगोन लोगोफोर। दै लाबाय, ओमफ्राय बे दैयावहाय सिनिखौ होनांगौ। सिनिखौ होनोसै। सिनि होबाय, सिनि होनानै एरबाय थानांगौ सिनिखौ। एरबाय थादो, गलिजासे एरबाय थानांगौ। ओमफ्राय मिस्थि बिदैखौ दैखौ आमथा खालामनांगौ आरो। लाव लावबा मिस्थिया गावो, ओंखायनो बेखौ 5 मिनिटसो गोदौ होनांगौ। 5 मिनिटसो बिदिनो आमथा खालामनांगौ आरो। बिदिनो एरबाय थानानै आमथा खालामनांगौ, गोदौहोबाय थानानै। बिदिनो एरबाय थादो 5 मिनिटसो। बियो इलाइसि, बेखौ देख्रुबनोसै आङो। बेखौ देख'नानै बेगरखौ बाहाय दोनबाय, सिनिजों देनोसै बेखौ ओरैहाय माबायाव होनो, सुजियाव होनो। ओमफ्राय दा बेखौ आङो मिस्थि बिदैयाव होसिगोन आरो। बेखौबो गारनो नाङा, टेस्टि जानायनि थाखाय होयो बेखौ। बिदिनो एरबाय थादो। 5 मिनिट जाथ'वाखै। बेयो इलाइसिनि बेगर, बेहाय सिनि होनोसै। सिनि होनानै बेखौ देनोसै आरो, मोननैजों गलायनानै देनांगौ। बेखौ सुजियाव होगोन मिस्थि बानायनायाव। बे इलाइसिनि बेगरजों सिनिजों देग्लिदों लोगोफोर। इलाइसिनि सिङाव फिसा फिसा बेगर थायोना, बेजों सिनिजों देग्लिनाय बेयो। बेखौ दा सुजियाव होसिगोन। बे जाबाय। आं दा बेखौ खांनानै दोनहरनोसै। सिनिजों दैजों माबानाया फुदुंनाया जाबाय। 5 मिनिट जाबाय। बे इलाइसि बिगुर लोगोफोर, इलाइसिनि बिगुरखौ बाहाय होनांगौ बेहाय मिस्थि बिदै फुदुंनायाव। ओमफ्राय माबाखौ, बेगरखौ सिनिजों देग्लिनांगौ। आं दा बेखौ खांनानै दोनहरनोसै। बे जाथ'बाय। खांनानै दोनबाय। खोबनानै दोनथ'दो दसे। बेनिफ्राय साराय जानबाय लोगोफोर। बे सारायखौ एसे गुदुं खालामनांगौ। गुदुं खालामनानै ओमफ्राय घिखौ हरनांगौ। आं घिखौ हरसै। साराया दुंबाय लोगोफोर।
सिथाबहोयो जोबनानै लादो बेयाव गाइखेर होनोसै गाइखेर होबाय दसे एरदो आरो ओमफ्राय दा सुजि होनोसै आङो सुजि लादो सुजि लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय अनला उरनाय बायदि होनांगौ ओरै एसे एसेल' होनांगौ नाय ओरै एसे एसे होनानै ओरै एरबाय थानांगौ ओरै एरनांगौ एरबाय था आमथा जाजासे एरबाय थानांगौ थाथ'नो नाङा एसे एरबाय थानांगौ आमथा जानांबायानो नै दसेनो आमथा जायो जाहांबाय सोनानै बिदिनो एरबाय था खामहोनो नाङा सिथाबहोनो नाङा एरबाय थानांगौ आमथा जाबायानो नै आमथा जाबाय नै बिदिनो आमथा जाहोनांगौ आमथा जाहोदो एरबाय थादो लोगोफोर जाबायानो नै बिराद मोजां जाबाय बांद्रायबो खालामनाङा जाबायानो नै खांनोसै आङो बेखौ बन्द' खालामनोसै ओमफ्राय बेखौ गल गल बानायसिगोन आरो मोनसे थोरसियाव खांनानै लाग्रोनांगौ आं मोनसे थोरसियाव खांनानै लानोसै बेखौ बेबायदि एरलानानै लानांगौ एसे गुसु जाहोनांगौ ओरै दसे गुसु जानायनि एरलानानै दोनदो आरो ओरै एसे एरलानानै दोननांगौ बेबायदि दसे गुसु जाहोनांगौ बांद्राय गुसुबो जाहोनो नाङा एसे गुदुंद्राव आथा नानाय बायदि नानांगौ दाहाय नागोन र' दा दसे एरलानानै दोनबाय आङो एसे गुसु जाथोंसै बेखौ होनोसै एरना लानाया लगायनानै लादो बेखौ मोजाङै ओरै लगायजोबदो ओरै लगायजोबनानै लादो बिराद मोजां जायो लोगोफोर सुजि आरो गाइखेरजोंनो बिराद मोजां गुलाब जामुन बानायनानै जानो हायो न'आवनो दखानफ्राव थांनानै जाहैनांगौनि दरखार गैया दाथ' आरो लकडाउनाव दखानबो गैया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर जाबाय दे लोगोफोर बिराद मोजां मिलायबाय दा बेखौ माबादो रेडि खालामदो रेडि खालामनानै ओरै बस'ग्रोनानै लाजोबदो ओरै बस'ग्रोनानै लानांगौ ओरै बस'ग्रोनानै लादो बस'ग्रोजोबनानै लादो ओमफ्राय उनावहाय गल गल खालामदो नायलांबाय थादो लोगोफोर आं मारै खालामलाङो ओमफ्राय नोंसोरबो बेबायदिनो एखे बानायनानै खनसे बानायथार लोगोफोर बिराद मोजां मोनगोन नोंसोर जासिगोन जोबनोसै नै गल गल बानायनो आं दा बेखौ गल गल बानायखांजोबबा थावआव होनानै दसे एवनोसै एवनानै मिस्टि बिदियाव बांद्रायनोबो नाङा ओमफ्राय बिदिनो माबानांगौ आरो मा होनो गाइखेरफोरखौबो थिग जखानि होनांगौ होमबाना बिराद मोजां एवनोसै लोगोफोर मिस्टिखौ साराय जाननानै लाग्रोदो गंसे गुदुं खालामदो थाव होनांगौ सारायखौ गुदुं खालामनानै लाग्रोदो
सारायखौ एसे गुदुं खालामनांगौ साराया दुंबाय थाव होनोसै दाना थाव होबाय थावखौ गुदुं खालामनांगौ एसे आरो गुदुंद्रायबो खालामनाङा एसे गुदुं खालामनांगौ बांद्राय गुदुं खालामनाङा जाबाय नै ओमफ्राय आङो बेखौ हरसिगोन हरबायानो थावखौ बांद्राय गुदुं खालामग्रोनो नाङा एसे ओरै गुदुं जाहांनानै गुदुं मोनबानो जायो बेखौ खननै एवगोन खनसेनो बारा बुरजा होआ खननै एवनोसै बेखौ मोजां जाखाबाय बरिया जाखाबाय बिराद मोजां जाबाय बेखौ दा आं मिस्थि बिदैयाव होसिगोन मिस्थि बिदैखौ एसे गुदुं खालामनांगौ लोगोफोर आं दा एसे गुदुं खालामबाय नङाबा बेयो गाज्रि जायो ओंखायनो एसे गुदुं खालामनांगौ बेखौ बारा गोबाव नङा गुदुंद्राय खालामनाङा एसेल' गुदुं खालामनांगौ एसे गुदुं खालामनानै आं दा बेखौ होनोसै सिनिनि दैयाव होबाय दा होगासिनो आङो बे सिनिनि दैयाव बिदि गुदुं खालामबाय थानो दा एसे गुदुं जानांगौ गुदुं जायाखै ओंखायनो हरबाय आङो जाबाय नै लोगोफोर बिराद मोजां जाबाय नोंस्राबो बानायनानै जादो बिराद गोथाव जाखाबाय बिराद बरिया जाबाय फाइनाल महरा बेनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय